रायजोनि पोस्ट ग्रेजुएट फरायफुबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया। रायखांनो गोनांदि रायजोनि फरायसाफोरखौ सोलोंथाइ बिथिङाव दावगाहोनाय आरो गोसो थुलुंगाखांहोनायनि थांखिजों आसाम सरकारा गोनां हाबाफारिफोर लागासिनो। बे नोजोरजों आसाम सरकारा हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय सा 35,800 फरायसुला फरायसुलिफोरनो स्कुटि राननानै होदों। बे हाबाफारियाव गिबि मन्थ्रिया गावनि बिबुंथियाव फरायसाफोरखौ थांखिनानै सोलोंथाइनि फारसे थुलुंगाखांहोनायनि बिबुंथि लाखियो। मख'नो गोनांदि आसाम सरकारा प्रज्ञान भारती बिथांखिनि सिङाव फरायसाफोरनो स्कुटिखौ राननानै होदों। बेनि अनगायैबो गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया गोजौ थाखोआव फरायफुबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरांखौ फोसावदों। गिबि मन्थ्रिया फोसावनाय बायदिब्ला रायजोआव पोस्ट ग्रेजुएट फरायफुबाय थानाय फरायसाफोरनो दानफ्रोमबो 1,000 रांखौ होनाय जागोन। बे रांनि गेजेरजों पोस्ट ग्रेजुएट फरायनाय फरायसाफोरा सोलोंथाइ लानायाव मदद मोनगोन होननानै गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। দৰিদ্ৰতাৰ সীমাৰেখাৰ তলত পঢ়া ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ ফিজৰ ব্যৱস্থাৰ উপৰিও এইবাৰ আমি আৰু এটা নতুন আঁচনি কৰিব খুজিছো। সেইটো হ'ল পোষ্ট গ্ৰেজুৱেটৰ যিবিলাক ষ্টুডেণ্ট গাৰ্ল ষ্টুডেণ্ট পঢ়ে, যিসকলে এমটেক, এমকম, MA, MSc ইউনিভাৰ্চিটিত পঢ়ি আছে, তেওঁলোকক ঘৰৰ পৰা অহা যোৱা, ইউনিভাৰ্চিটিত গৈ অলপমান চাহ খোৱা, অকণমান দেউতাক মাকক সকাহ দিয়াৰ বাবে আমি তেওঁলোকক প্ৰতি মাহত 1,000 টকাকৈ দিয়াৰ এটা আঁচনি আমি আৰম্ভ কৰিব খুজিছো। মই অসমৰ শিক্ষা বিভাগে অহা সপ্তাহৰ ভিতৰত এটা পোৰ্টেল আৰম্ভ কৰিব। এই পোৰ্টেলত পোষ্ট গ্ৰেজুৱেটত পঢ়ি থকা সকলো ছাত্ৰীকে আবেদন কৰিবলৈ আহ্বান জনাম। অনাগত দিনত ৰাজ্যৰ বিত্তীয় পৰিস্থিতিৰ উন্নতি হোৱাৰ লগে লগে গ্ৰেজুৱেশ্যন পঢ়ি থকা ছাত্ৰীসকলকো এই আঁচনি যেতিয়াই যিটো বছৰতে আমি কৰিব পাৰো আমি কৰাৰ বাবে চেষ্টা কৰিম। আমাৰ লক্ষ্য হ'ল যে পিতৃ মাতৃক অলপ সকাহ দিয়া, যাতে পিতৃ মাতৃৰ কিছু দায়িত্ব আমি ল'ব পাৰো আৰু তাৰ বাবে আমি অৰুণোদয়ৰ পৰা প্ৰজ্ঞান ভাৰতীলৈ এই ধৰণৰ আঁচনি আমাৰ অসমখনত আমি ৰূপায়ণ কৰিবলৈ আৰম্ভ কৰিছো। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।